आरोबाव गंसे दुखुथिया नखरखौ हेफाजाब खालामदों सानसुमा रामसियारिया। दिनै सानसुमा रामसियारिया सासे फरायसुलिया फरायसालिमायाव मुं थिसननायाव रांनि आंखाल जानाय गंसे दुखुथिया नखरखौ मदद खालामदों। उदालगुरिनि थागिबि सानसुमा रामसियारिया चिरां जिल्ला लाइमुथि ओनसोलनि मिरु दैसा गामिनि थागिबि दयाबती बसुमतारीनि फिसौजो सनिया बसुमतारीनो फरायसालिमायाव मुं थिसननो थाखाय रांनि अनसुंथाइ होदों। मोजां फरायदे नानि दे, आं बेखिनिखौनो आं दोनथ'बाय दे। उननि समफोराव आंनावबो पकेटाव थायोबा आरो होबावगोन दे। हायार सेकेन्डारिखौ मोजां पास खालामथार, मिथिबाय? सनिया बसुमतारीया फरायसालिमायाव फरायनो गोसो, नाथाय रांनि आंखाल जानायलाय सनिया बसुमतारीया फरायसालिमायाव मुं थिसननो हायाखै। बेखौनो सानसुमा रामसियारिया खौरां मोननानै फरायनायाव एसेब्लाबो मदद जानायनि थाखाय दुखुथिया नखरखौ रांनि अनसुंथाइ होनानै हेफाजाब होफैदों। बिथाङा सनिया बसुमतारीखौ मदद खालामनानै जाहाथे बे फरायसाया इयुनाव मोजाङै फरायनो हागोनखौ मिजिं खालामनानै आरो बेबायदि गोरिब फरायसाफोरा फरायनायाव मदद जानायनि बिटिसि सरकारनिफ्रायबो मदद होगोननि हाबाफारि लागोनखौ सावरायगोन होनना फोरमायो। जेब्लानो पकेटाव एसे फैसा थागोन, सम आरो सुजुगखौ नायनानै मास मोनसेयाव सानैबा साथाम आं बिदि हेल्प खालामलांबाय थागोन आंनि साइडनिफ्राय। सरकारनि साइडनिफ्रायबो सरकारा जेब्लानो एनाउन्स खालामो बेबो थाबाय थागोन। नाथाय आंनि साइडनिफ्राय मास मोनफ्रोमबो सानैबा साथाम बेफोरबायदि हेल्प होनाया थाबाय थागोन आरो। सानसुमा रामसियारिनिफ्राय मदद मोननाय फरायसा सनिया बसुमतारीनि बिबै दयाबती बसुमतारीया खुसिनि मोदै बोहैनानै गोजोननाय फोरमायो आरो गावनि गोब्राब जिबनखौ फोरमायनानै फिसौफोरखौ फोरोंलांगोन होननानै फोरमायो। आं बिदिनो दिनै आंनि फिसौ मावरियाफोर दं आंहा साथाम। दिनै बिसोरहा बिमा बिफा दंब्लाबो बिमा बिफा गैयै उन्दैनिफ्राय लोगो मोनाखिसै। दा गोबां खस्थ'जों आंनो खांबोबाय फेदेरबोबाय बिबाय गाबायलाबो। दिनै आंनि न'खराव दिनै जाय बिथांमोना फैनानै दिनै आंनि बियादै फंबायफ्रा दिनै फैनानै दिनै आंनि फिसौनि थाखाय जेरै एडमिसन खालामनो हायाखैमोन आं, दिनै बेनि थाखाय जाय बिथाङा दिनै बे एडमिसनखौ खालामनो थाखाय जेरै आंनि न'आव फैबाय, बेनि थाखाय आं हाजासे रंजानाय मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों। हाजासे आं धन्यबाद होयो बे बाबुखौ। बेनि थाखाय आं हाजासे रोजा रोजा साबायखर थाबाय। इसोरा जेब्लायबो बेनि गासै मावनायाव इसोरा बोर आरो आशीर्बाद होथों, बेनि थाखाय आं आरज खालामदों। आरो बेबायदिनो आंनि न'खराव दिनै गोबां न'खर खांनो थाखाय आंहा गोबां खस्थ'जों जिउ खांलांनांगौ गोनां। आंनि देहाफ्राबो दिनै बेबायदि बोरै अबस्था जालांबाय। गोबां बेबायदि सानाय सुनायखौ लानानै साथाम फिसौ मावरियाफोरखौ खांलांनो आरो फेदेरलांनो दं आंहा। बेनि थाखाय आंहा गोबां दुखु आरो दाहाफोर दं। दिनै बिफा बिमा दंब्लाबो बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हायाखिसै उन्दैनिफ्राय। दिनै बे फिसौफ्रा गोबां दुखुफोरजों बेबायदिनो थायो। आरो बे फिसौआ दिनै सासे आंनि फिसौ लास्ट गदाय फिसौलाया लेखा फरायला होननानै न'खरनि अबस्थाफोरनि थाखाय लेखा फरायलाबै आं बेंगालर थांनोसै होनोमोन उन्दै समनि। हाबाब आबौ नों बेबायदिखौ दासान, नों खस्थ'नि गेजेरजों नोंनि फरायनायखौ नों गोसोआव लाखि। नोङो दिनै आंनि बुजायनायखौ ला, नोंनि जाहाथे नोंनि मोजां गियानखौ लानानै नोंनि उननि संसाराव मोजां आथिङाव गसंथि मोनसे थांखि सिमांखौ लानो होननानै आं बुजायै बुंनानै दा फिसौआ देग्लाय क्लास 9 थांबाय। दा बिनि थाखाय साइकेल बायना होनो हायाखै, साइकेल नांगौ। बेबायदि लोगोफोरजों दा हान्थिनानै थांथ'यो दासान्दि। बेनि लागै आं गोबां फिसौनिफोरनि थाखाय बेबायदिनो आसा आरो मिजिं थिनाय दं। आरो सासे फिसौ आङो नोरजिया, दिनै बेबायदि नोरजिया देहाखौ लानानै गोबां खस्थ' खालामनो दं। बे गथ'आ दिनै आरो बे मोननै साबजेक्टआ बेनि गाज्रिजों थांदों। मोननै साबजेक्टखौ लिरफिननायाव जेन बे मेनि लास्टआवसो बे मोननै साबजेक्टखौ लिरफिन मोनो। बेनि थाखाय बे लिरफिननायाव जेन बिनि लिरनाया मोजां जानानै बिनि गासैबो मावनांगौ खामानिफ्रा जेन मोजां जालांनो हायो, बेनि थाखाय आं खावलायबाय। आरो दिनै बिसौआ दिनै गोबां बेबायदि नोरजिया देहाखौ लानानै जे दाबसेयाव दंहैयो, बेयाव मोदोमनि थाखाय थांनानै थाखाय गोबां नांगौनि थाखाय जे ट्रेनिं लानो थांदों। बेयाव गासैबो दिनै जाय बिथांमोना बेखौ अननानै बेबायदियाव लांदों, बिसोर बेबायदि बि फिसौनि खामानियाव गासै हेफाजाब खालामदों आरो सहाय खालामदों। बेनि थाखाय आं आरज खालामबाय। आरो गोबां बेबायदिनो बेयाव बेबायदि आंनि न'खराव फैनानै दिनै जाय आंनि बियादैफ्रा फैनानै गोबां सहाय खालामफैदों आंनि फिसौफोरनि फरायनायाव, बेबायदिनो मदद खालामफैनो थाखाय हाजासे रोजा रोजा साबायखर थाबाय, धन्यबाद होबाय आं। नैबे नानिया मा क्लास फरायो? बे दा देग्लाय दा सेकेन्ड इयार थांगोन
फार्स्ट इयारनिफ्राय दा सेकेन्ड इयार फरायगोन बेनि थाखाय आं एडमिसन खालामनो हायाखैमोन दा बेखायनो गोबां बेबायदिनो दुखु आरो सिन्था दंमोन आंहा बे बिसयनि लागै बोरै एडमिसन खालामनानै होनो हागोन दा एडमिसनाव 6,000 नांगौ होनदों आरो लेखा दं आरो गोबां ड्रेस बायदिसिना बायनो दं आरो स्कुलाव थांनो फैनो लामा हान्थिनो थाखाय साइकेल गैया बेनि थाखाय बेबायदि थांलाय फैनाय फिरफिलिजों थांनांगौ गारि भाराफोर नांगौ जाना फैयो बेनि थाखाय गासैबो इसोरानो हेफाजाब खालामनानै बे बिसोरखौ आंनि थांखिसिम जेन बे फिसौफ्रा आंनि बोसोनखौ लानानै जेन फरायलांगोन बेनि थाखाय आंहा आसा मिजिंथिनाय दं